बे जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि खांख्राइ मानैया दिनै जावगासिनो हिमन्त बिश्व शर्मानि जिसिबिया जावगासिनो दङ दासिमबो नुबाय जोंनि लिडारफ्रा दाबो बेखौ बन्द खालामनानै दासिमबो जावगासिनो दङ हिमन्त बिश्व शर्मानि जिसिबिया नायदो नै गंनैखा दासिमबो जावगासिनो दङ नोंथांमोना नायफैबा नुगोन बाहाय ओरैबो दङ होनो गंथाम गंब्रै दङ जावगासिनो दङ दासिमबो ओरैबायदि दुखुनि खोथा दासिमबो जावगासिनो दङ बाहाय नोंथांमोना नायदो नै बे जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि जिसिबि आसाम सरकारनि दिनै बिथांमोना जोंनि बर'नि हायाव ट्राइबेल थागिबिफोरनि हायाव दिनै बिथांमोना जावगासिनो दङ दाखालिनिफ्राय इभिक्सन खालामदों दासिमबो इभिक्सन खालामगासिनो दङ जावख्रुबगासिनो दङ ओरैथ' जावजोबखाबाय नै दासिमबो जावगासिनो दङ नायदो नै नुबाय बे जिसिबिजों दासिमबो जावगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नायदो नै नुबाय जावगासिनो दं दासिमबो नै ओरैबायदि दुखुनांथाव दासिमबो माने बिसोरो जावगासिनो दङ मानियाखै बर' रायजो राजाफ्रा साउटिं खालामदोंमोन आरो अप्रेसिभ खालामदोंमोन जोंनि बे थाग्रा जायगाखौ बेबायदि दाखालाम होननानै बिथांमोननि बारे बारे बुंसेयावबो दिनै अख्रायै बेबायदि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना नायदो दिनैनि दिनाव जोंनि लिडारफ्रा बबाव थैनानै थाखो बिनि सायाव मानो जेबो बुंनो हाया दिनै नायदो दासिमबो जावगासिनो दङ दाखालिनिफ्रायनो खोनाबाय नुबाय ससियेल मिडियायाव लिडारफ्रा जेबो इनिसियेटिभ लायाखै अब्ला मा दोरखारनो जोंनो लिडार नांगौ देन उइ डन्ट वान्ट जोंनो नाङा लिडार नाङा रायजो राजानि मोजां जौगानाय उन्नयननि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंदों नाथाय दिनै नै बेबायदि थासारियाव बेबायदि दुखुनि समावबो जोंनि लिडारफ्रा जेबो बुङाखै नायदो नै खांख्राइया बेसेबां गिदिर गिदिर जिसिबि खांख्राइ हिमन्त बिश्व शर्मानि खांख्राइ बियो वान अफ दा बिगेस्ट खांख्राइ क्रेब जिसिबि होनो जायखौ नोंथांमोना नायनो दाखोर गारगासिनो दङ दासिमबो जावखुगासिनो दङ नायनो ओरैबो गंब्रै गंबा दङ ओरै गंनै जावगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नुबाय दा नोंथांमोना फै बाव फैयोब्ला नोंथांमोना नुगोन